खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जुलाइ बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। हरखाबै नोंथांनि देहायाव बेमार आजार जाखांनो हागौ। देहाखौ जोबोद खस्थ' मोननांगोन। वृष राशि। फिसा बाथ्राखौ लानानैनो लोगोथिनि गेजेराव नांलायनाय जागोन। सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। मिथुन राशि। नोंथाङा समाजाव गेदेर बिबान लानानै हाबा मावनो हागोन। समाजाव नोंथांनि माना बांनायनिफ्राय बांलांगोन। कर्कट राशि। गोनांथार खामानिनि थाखाय नोंथाङा गोजान लामा दावबायनांगोन। देहाखौ जोबोद मेंखांनाय मोनगोन। सिंह राशि। बेफार फालांगि खालामोब्ला खहा जागोन। रांखान्थिनि बिथिङाव गोग्लैसोगोन। गाज्रि सान। कन्या राशि। हरखाबै नोंथांनि न'खराव खैफोद आफोद नुजाथिनो हागौ। न'खराव दुखु दाहा साग्लोबगोन। तुला राशि। गोबावनिफ्रायनो सुथुर जालायना थानाय दंब्ला जोबस्रांगोन। बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। वृश्चिक राशि। नोंथांनि आंगोआ गुबुन दाबसे गोजान जायगायाव थांनांगोन। गोसोखौ गिलिर मोनगोन। धनु राशि। नोंथाङा सोरजोंबा गोसो थोनायनि बान्दोआव गोग्लैगोन। उसुखुथुजोंनो समा बारलांगोन। मकर राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांना साजा मोननांनो हागौ। गोसोआव जोबोद दुखु मोनखांनाय फैगोन। कुम्भ राशि। नोंथांनि जाफुंसारनाया बिदाखौ जोबोद गोजोन होनो हागोन। न'खराव अनज्लायनाया बांगोन। आरो मीन राशि। नोंथाङा न'खरनि गेदेर बिबान रुजुननांगोन। दसे समबो जिरायथेरनो खाबु मोननाय नङा। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।